सासे सुबुंखौ लानानै गोबां सावरायनाय जादों दासान्दि मोखां बिजाबाव। नोंथाङाबो बे स्क्रिनाव नुनाय सासे सुबुंखौ माखासे भिडिअफोराव नुबाय। बेयो जादों शन ब्रिन्डन एबा जेक। जेक मुंनि मुंदांखा फावगिरि बिथांखौ बयबो गोसोआव दङ। बे जेकनि भिडिअफोरा गासैनिबो गोसोखौ बोनो हायो एबा रंजाहोनो हायो। आरो मुलुगनि मोनफ्रोमबो हादोरावनो ससियेल मिडियाफोरावबो खौटि खौटि फलोवार्सबो दङ। जेकनि फाव खालामनायखौ बयबो नायो आरो दसेब्लाबो गोजोन लायो आरो गोबाङानो आपल'डबो होयो। मानोना जेकनि भिडिअआ गासैबो फेस्ला आरो मिनिथावना जायो। नाथायबा शन ब्रिन्डन एबा जेकआ बे बुहुमनिफ्राय अरायसमनि थाखाय रुंसारि जाबाय होननानै गोबां मोखां बिजाबफोराव सावरायगासिनो दङ। जेकआ साननैसो सिगां मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादोंमोन आरो गोब्राबै जोखोमबो जायो। बेयावनो जेक मुंनि सासे फेस्ला फावगिरिया थैबाय होननानै गोबां मोखां बिजाबाव भाइरेल जागासिनो दङ। आरो मुलुगनि गुबुन गुबुन हादोराव खौटि खौटि जेकनि फलोवार्सफोरा दुखु मोननाय फोरमायदों। गासिबो जेकनि आत्मानि थाखाय आरजबो गाबो। नाथाय शन ब्रिन्डन एबा जेकआ रुंसारि जायाखै। जेकआ मोजाङैनो दङ आरो दासिमबो फेस्ला महरै फाव खालामनानै भिडिअ हगारगासिनो दङ। आरो गावनि फेसबुक पेजआव फोरमायो दि जेकआ गोथाङैनो दङ आरो ससियेल मिडियाफोराव खौरां फोसावनाया नंखाय होननानैबो फोरमायो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101 536360 70020263133 9101536360